खाखुलि बसुमतारिया गावनि फिसाज्ला आरो बिसायखौ गारनानै खारनानै दं। बलाम जरानि मानसिया गान्जा फाग्लाना खोनानो मोन्दों आङो। गावबो होनखायोमोन गान्जा फाग्ला होननानै। बे गान्जा फाग्लाजों खारदों। फिसाज्ला आरो बिसाय प्रिटिश बसुमतारिया न'आव फैफिननो खावलायदों। फैफिनजानो लुबैदोंमोन खिन्थु फिसाया बिराद दा खस्थ'आव दङना। ओंखाम संनो मानो स्कुलाव थांनो बिराद दिगदार जानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रामदेव गामिनि थागिबि प्रिटिश बसुमतारिनि आंगो बिसि खाखुलि बसुमतारिया थांनाय मंगलबार साननिफ्रायनो बिसाय आरो 12 बोसोरनि फिसाज्ला बिथानजल बसुमतारिखौ गारनानै खारनानै दं। थांनाय मंगलबार खालि फुंनि समाव बिसायखौ दखान खेवग्रोनो थिनहरनानै न'निफ्राय सराइबिल जगेन्द्रपुरनि गावनि बिमा बिफानि न'आव फिसाज्लाजों लोगोसे स्कुटिखौबो गालांनानै कसुगाव इउक' बेंकआव 18,000 रां बख'नानै बलामजरा खासिनाला गामिनि सासे गान्जा फाग्लाजों मुम्बाइआव खारलांदों होननानै फोरमायदों बिसाय प्रिटिश बसुमतारिया। बलामजरानि मानसिया गान्जा फाग्लाना खोनानो मोन्दों आङो। गावबो होनखायोमोन गान्जा फाग्ला होननानै। बे गान्जा फाग्लाजों खारदों। मुम्बाइआव थांनायनि उनाव फिसाज्ला आरो फंबायनि जानबुङाव आंखौ लानानै जिंगा दासि आरो फिसाज्ला दागाब होननानै SMS हरदों होननानैबो फोरमायदों बिसाया। फिसालानि मबाइलाव मेसेज हरदोंमोन। मेसेज हरनाया जाहैबाय सिन्था जानाङा बाबु दागाब दे होनना बुंहरदों जाहैबाय। आरो मैया बिसायजों रायज्लायनायाव आं न'आव थांफिनलिया बुंहरदों होननानै खोन्थादों प्रिटिश बसुमतारिया। बिसायनि साननाय बादिब्ला लांखारग्रा गान्जा फाग्लानि थुनज्लायनायाव बेबादि बाथ्रा बुंहरदों होननानै बुंबावो बिसाया। फिसाज्ला बिथानजल बसुमतारिया गावनि बिमाखौ दाहाजों नखरनि जेंना जानायखौ फोरमायनायजों लोगोसे न'आव फैफिननो खावलायदों। फिसाय प्रिटिश बसुमतारिनि फोरमायनाय बादिब्ला खनथामसिम बेबादि खारफ्रामखाबायमोन होननानैबो मिन्थिनाय जादों। सोरबा लोगो मोनोब्ला बे सानै नखर सिलिंखार खालामग्रा हिन्जाव आरो गान्जा फाग्लाखौ बिसायनि होखानाय जानबुं नम्बर 6000068377 आव खौरां हरनो हागोन। गामिया रामदेव ओमफ्राय आंनि हिन्जावनि मुङा खाखुलि बसुमतारि ओमफ्राय आंनि नामा प्रिटिश बसुमतारि ओमफ्राय फिसालाया बिथानजल बसुमतारि। ओमफ्राय दाखालि मंगलबारावहाय फुङावनो सिखारनानै बियो आंखौ बुंदों दिनै ओंखामा जानानै थांखादो दखान खुलिनो एकबारैनो जाखालांदो। ओमफ्राय जाखालांदो होनबाय नालाय आङो ओंखाम जाखांखानानै खनसेनो दखान खुलिनानै आंखौ ओंखाम जाहोहरनानै बियो कसुगावआव फैसा बख'नानै जे सेंग्राखौ मोजां मोनदों बेखौ कन्टेक्ट खालामनानै बियो बिनिफ्राय न'निफ्राय जायखारलांबाय। ओमफ्राय बे जायखारनाय गैया, खबरानो गैया। बिनि उनावहाय नागिरनाया खबर लादों। ओमफ्राय लास्टआव बिमा बिफानि न'आव स्कुटिखौ दोनलांनानै कसुगावआवहाय फैसा बख'नानै बियो गोमादों। बयबो गालांदों। फिसालाखौ बुंदों बिबै बिबौनाव नोङो थाथ'दो आङो फैसा बख'नानै फैगोन दे बाबा थाबनो होननानै बुंनानै गालांदों फिसालाखौ। ओमफ्राय गालांनानै गैया, फैयाखिसै। फिसालाबो फन हरबाय गैया, फनानो उथाया। बेबादि जादों। ओमफ्राय लास्टआव हरनि 7टा 8टाबा फनखौ सुइस अफसो खालामबाय, नाङाखिसै रावनाबो। ओमफ्राय सानथामसो सुइस अफ खालामबाय। ओमफ्राय उनावहाय फिसालानि मबाइलाव मेसेज हरदोंमोन। मेसेज हरनाया जाहैबाय सिन्था जानाङा बाबु दागाब दे होनना बुंहरदों जाहैबाय फिसालाखौहाय। ओमफ्राय आंबो बिनि उनावहाय आं कल खालामबाय, दाना उथायबाय। ओमफ्राय आङो बुंदों नों फैफिनोबा कनसिडार होनाय जागोन आरो नों फैफिनाबा नोंनि गोसोबादि नों खालामदो मा खालामो होननानै बेबादि आं बुंदों। नों बे समाव बुंदों बियो मोजां हिन्जाव लायफिननानै रायजो जाफिनदो आं थांला ना बिदि बुंदों बुंनाया। ओमफ्राय फैला होनना बुंदों। ओमफ्राय आं बुंबाय बे समावहाय फैफिनोबा कनसिडार होनाय जागोन आरो नोंसिनि जे मोननांगौ साजा बेखौ रायजो राजा होनो हागौ होननानै आं बेबादि बुंबाय। दा नों फैफिनजानो लुबैयो नामा? आंथ' फैफिनजानो लुबैदोंमोन खिन्थु फिसाया बिराद
दा खस्थ'आव दङ ना ओंखाम संनो मानो स्कुलाव थांनो बिराद दिगदार जानानै दङ बिनिखायनो फैफिनबा मोजां जागौमोन दाथ' फैला होननानै आं रोखा मिथिदों दाखालि फैला होनना बुंदों गावनि खुगाजोंहाय औ मालायनि फुस्लायनायावहाय बियो फैला होनना बुंदों दा मारै जायो खबरानो गैया सोरजों खारदों बियो बलाम जरानि मानसिया गान्जा फाग्ला होनना खोनानो मोन्दों आङो गावबो होनखायोमोन गान्जा फाग्ला होननानै बे गान्जा फाग्लाजों खारदों नों मिथिखायोमोन नामा हा गोसोथोलायनाया आङो गावसो खोथाना लायोमोन आं बेखौ गोसोथोआ ओरैनोसो फंबाय हिसाबै रायज्लायहरो बे ब्रा ब्रा रायज्लायहरनायावहाय बिदि होनोमोन बियो आं सोंबा आंना गोसोथोनाया दस्राजोंसो नामखौनो आंबो मिथिया दहाय खोन्थालांदोंमोन गोसोआवनो गैया बलाम जरानि मानसियानो दहाय सासे खोन्थालांदोंमोनलाय ओमफ्राय नामा बावफिनबाय आङो नोंनि आमा खारनायनि उनाव माबायदि जादों न'आव बाबु आंनि आमा खारनायनि उनाव जा खस्थ' जालांदों ओंखामखौबो समाव मोनजाया ओमफ्राय दखानखौबो समाव खुलिनो हाया जानानै दं आंनाबो स्कुला खुलिनोसै बिराद खस्थ' जाबाय नों आमाखौ फैफिनजानो लुबैयो नामा औ आं फैफिनजानो लुबैयो जेरावखि थाया न'आव फैफिन आमा नों थांनायनि उनाव जोंनि न'खराव जा खस्थ' जाबाय अननानै फैफिनदो आमा